हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो गोदानै फैनो गोनां बड' मिउजिक भिडिअनि आपडेट लानानै फैबावबाय। स' लोगोफोर, बेनो जादों नोंथांमोन गोबांथारानो नायनो थाखाय एक्साइटेड जानानै थाखानाय फावखुंग्रि गेमस्रि दैमारि आरो फैला मेन्डेला बिथांमोना जयै फाव खालामनाय डेमसि मिउजिक भिडिअआ रिलिज खालामजासिगोन। बे मिउजिक भिडिअनि मुङानो जादोंमोन आगै अरमा। बे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना गाबोन 7 एप्रिल खालाराव एसबी करिय'ग्राफि एन्ड प्रडाक्शन चेनेलाव थाबैनो नुनो मोनसिगोन। स' जायफोर नोंथांमोना बिथांमोननि बे डेमसि मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय नेनानै दंमोन, नोंथांमोना गाबोन एसबी करिय'ग्राफि एन्ड प्रडाक्शन चेनेलाव नायनो हासिगोन। स' गाइस, बेजों लोगोसेनो बे मिउजिक भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।